मा मोनथिनो जों सानैनि गेजेरावलाय? लाजिया लिरनानै होदों नोंसोरनो। नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नोङो। लाजिया नोंहा फिसा हरग्रा दं नामा थांलाय? नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नों। दाथ' नोंथांमोना फैसालिखौ न'आव फैफिननाय नुदों। गारि कारावहाय बियो गाबै गाबै फैदों फैसालिया। दा फैसालियाथ' फैफिनबाय, थिगानो दोङो, राइट खोथा। बे रायजो राजानिबो खोथा नङा जे हौवाजों मिलायना थानो नाङा, हौवाजों मिलायना था होननानै जोंनिबो खोथा नङा। गावसोरनि पार्सनेल लाइफनि खोथा, हौवा हिनजावनि लोगोआव खोथा। दा बुंनो थांनाया बेनो, बै पबित्रखौ मा खालामनो सानखो नोंथांमोना? पबित्रनि बागै मा साननो, मा सानगासिनो? दा गोबां मानसिया बुंदों जे जेरै फैसालिखौ थगायदों बेनि थाखाय पबित्रखौ माने मोनसे रिप्लाइ भिडिअ होनो नांगौ होननानै गोबां कमेन्टनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ नुनो मोन्दों। दा पबित्रथ' मालाय दोङो, अबावबा दोङो, सिरि सिरि जानानै दोङो। दा नै फैसालियासो माने गादलेननानै फैबाय आरोना, थगायजाजानानै फैबाय फैसालिया। गावनो बुजि मोनखाबाय दा ओरैबायदि थगायजाजाबाय माबाबाय। फैसालियाबो एसे बुजिनांगौमोन, बाजैया माने गथ' खानै थालायनानै बेफोरबायदि साननो नाङामोन। दा हौवाया लाफिनो लाफिना जोंबो बुंनांगौ खोथा गैया, नोंथांमोना नुखादो। दा फार्स्टआवनो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय, नोंथांमोननि सेराव गोदानै आपडेट लानानै फैलायबाय। नैबे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, ओमफ्राय लाइक कमेन्ट, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। जोङो फार्स्टआवनो बे क्लिपखौ नायग्रोना लानोसै। बेयो गाबै गाबै मा बुंदों, माने बुंदों बियो नोंसोरनि थाखायनो जादों, जोंनि मोजां मोनलायनायखौ मा बुजिनो होनना बुंदों आरोना बियो। अब्ला बे बेजोंनो मोजां मोनलायोमोन नामा? होमब्ला बेफोरबायदि थगायसुलाजोंनो मोजां मोनलायोमोन पबित्रजों। पबित्रआ जे ओरैबायदि थगायसुला मानसि, बेखौ ओरैबायदि फिदिंनानै गादलेन होदों, बे मानसिखौनो मोजां मोनबोयो नामा दाबो? गाबलायनानै बुंदों माने आंसो मोजां मोनो मा मोनथिनो माने बैफोरबायदि बाथ्रा बुंदों। नोंसोरनि थाखायनो जादों, नोंसोरनि एरनानै होदों होनना बुंदों आरोना बै सोंग्रा मानसिफोरखौ। अब्ला बे बाजैया मा बुजिखो? अब्ला बे थगायसुलाखौनो मोजां मोनमारोमोन नामा? अब्ला बाजैया ओरैबायदि बुंलायदों आरोना बियो। देलाय नायग्रो नोंथांमोना फार्स्टआवनो फै। मा नोंसोर मा मोनथिनो जों सानैनि गेजेरावलाय? लाजिया लिरनानै होदों नोंसोरनो। नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नोङो। लाजिया नोंहा फिसा हरग्रा दं नामा थांलाय? नोंनि आखला बिदिखायनो बिदि खालामजादों नों। दा नुखाबाय नोंथांमोना, फैसालियाबो बुजिखासिगोनानो बियो। गावनो बुजिसिगोन गावनि हौवानि सासे अननाया माबायदिमोन, गिबि हौवाया बोरै अनोमोन, बोरै थाखा फैसा मोनोमोन, बैफोरबायदि। दायो गोबां मानसिया बुंदों माने हौवाजोंनो मिलायना थाफिनदों होननानै। दा थिगानो दोङो, थाफिनो थाफिना जोंबोथ' बुंनांगौ खोथाबो गैखाया। जों बुङोब्ला गाज्रिसो जाहैगोन दा। बेनिखायनो जोङो सोरनिबा हौवा हिनजावनि नांलाय खमलायाव जोंबो हाबदेरनो गोसो गैया बैफोरनो आरोना। दा गोबां मानसिया शेयार खालामगासिनो दिनैसिमबो फैसालिखौ, पबित्रखौ गोबां शेयार खालामगासिनो। पबित्रआलाय माने कल रेकर्डजोंसो मोनसे बुंहरदोंमोन, बे कल रेकर्डखौ नुखाबाय जानांगौ नोंथांमोना। गिबियावनो फार्स्टआवनो मानसिफोरा होखाजोबखाबाय। दा बियो बिनिफ्रायनो गैया आरोना, हाबसोखानानै दोङो पबित्रआ। बबाव थायो मा थायो बेखौथ' मिथिया, बहाबा लण्डनाव थायो, उसायाव थायो, बबेबा सुइजारलेण्डआव थायो, बेयो बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरोना। बर' रोङा मा रोङा, माथो फेसबुकआवलाय बियो पबित्र बसुमतारिसो लिरलायनाय दोङो, बसुमतारियानो बर' रोङा जाहैबाय। बेफोरो सोब थगायसुलानि खामानि, पबित्रनि खामानि आरोना। दा पबित्रखौबो जोङो रायनो गोसो गैया, फैसालिखौबो रायनो गोसो गैया। दा गावसोरनि गोरोन्थियावनो गावसोरसो बुजि मोनबाय। फैसालिया एसे बुजिनांगौमोन, ओमफ्राय पबित्रआबो एसे बुजिनांगौमोन। गावबो हिनजाव दोनखायोनो पबित्रआ, गाव हिनजाव थाखानानै जे बियो फैसालिखौ आरो मा मोजां मोननानै जे बियो बुरखायनानै लांनांगौ, बा थाल्ला थाल्लाखौ बुंखा मोजां मोनदोंब्ला आंहा जब गैया माबा गैया बेफोरखौ मानो थगायनांगौ? बेलाय लण्डनाव थायो, मबेबा उसायाव थायो, USA आव थायो, मानो थगायनांगौ? थगायनोथ' नाङाना, माने थाल्ला थाल्ला बुंखानांगौ। थाल्ला थाल्ला बुंबा जानांगौ फैसालियाबो गादलेननाय नङामोन ना, बैफोरबायदि जायो। बेनिखायनो माने सोरखौबा थगायनायाबो गिदिर खैफोदाव गोलैयो मालाबा समाव। थगायनोबो नाङा रावखौबो, थगायनानै मोजां मोनना लांनाया मोजां नङा। थाल्ला थुल्लाखौ बुंखा, नों मोजां मोनोबा मोजां मोनो थाल्ला थुल्ला बुंखा, न'खराव गैया बुंखा, अब्लासो बे फैसालियाबो गादलेनाबो जानो हागौमोन। अब्ला आं बेखौ मोजां मोननो हानाय नङा बेफोरबायदि साननानै थानो हागौमोन। पबित्रआथ' थगायनो नाङामोन ना बेखौ। पबित्र मा गोजोननाय मोनखो नों दा फैसालिखौ थगायनानै? मा गोजोननाय मोनखो? गावनि न'खरथिबो हिनजावजों सुख गैया, मानसिफोरजों रायजानाय, मानसिफोरजों मुगैजानाय, मा सुख मोनखो फैसालि पबित्र? मा सुख मोनखो दा? गावनि लुगैनाय माबानाय बेफोरखौ साननानै थाखा फैसा गावनि हौवाखौ गथ' गथाय गारना खारनानै मा गोजोननाय मोनखो? बे पबित्रआथ' आरो एक नाम्बार हारामिसो बियो। गोबां मानसिया बेफोरबायदि राहरदों बेखौ, ओरैबायदि। गाज्रि मानसि थगायनानै माबाग्रा खालामग्रा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना। बेनिफ्राय दमसो हरबावो आरोना कल रेकर्डआव दमसो हरबावो मानसिया जि देन्जार पबित्रआ बैफोरबायदि। ओमफ्राय गोबां मानसिखौसो गाज्रि बुंबावो दा, गोबां मानसिखौसो एरना होनाय बुंबावो दा बिसोरो सानैबो। दा सोरखौ मा बुंबावनो, अब्ला सोरखौ बुजायबावनो, सोरखौ रायबावनो, गासथाबना दोनखायोब्ला बाथ्राखौनो। गादलिनखौ सोर, रायजो राजायाथ' गादलिनाखै, बेफोरबायदि थगायनायनि थाखायसो नोंखौ गाज्रि मोनदों रायजो राजाया। रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय बे बर' रोङा गल'ल' नायबाय थादोंनो रेकर्डआव बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन। दा बेनि थाखायनोथ' गादलिनबाय। रायजो राजाखौ थगायाबाथ' बेफोरबायदि गादलिनाय नङामोन। आरो रायजो राजायासो मेगनखौ बेखेवना होनाय बायदि जादों फैसालिखौ, नङाबा फैसालिया बै पबित्रजों जानांगौ गोबां समलागै थगायजाजाबाय थागौमोन। रायजो राजाया रेकर्ड खालामनानै होनायखायसो दा फैसालिया मेगना गेवबाय, फैसालिया मोनथिबाय जे बे पबित्रआ हिनजाव खासे दोनखायो, गथ' दोनखायो। पबित्रआ USA लण्डनाव थाया, बे सासे सिकिउरिटिसो मावो, बैफोरबायदि बुजि मोनबाय आरोना। दा रायजो राजायासो मानसिफोरा भिडिअखौ शेयार खालामनानै मानसिफोरा भिडिअखौ होनानै मेगनखौ बेखेवना होबाय। दा रायजो राजाखौसो गाज्रि मोनबावो आरोना फैसालियाबो बे पबित्रआबो, बेनो आरोना। दे दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। बाय बाय।